लान्सआव हांनि एसे प्रब्लेम दा बेखौ फावखुंगुर थाख्लाय नार्जारिनि नखरनि मोनसे दुखुनांथाव खौरां। रावबो सुबुङानो सोरबा लोमजानो होनब्लानो लोमजानो हाया। रावबो सुबुङानो बेरामि जानोसै होनब्लानो बेरामि जानो हाया। बुंनोल'सो हायो बेफोरबायदि जाथाया खाफालनि लिरनाय नङाब्ला सोरबा आनान गसाइनि हरखानायसो होननानै। नाथाय बेसेबां सैथो बे बाथ्राखौ रावबो सानस'नो हाया। बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर प्रानजित नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। बिथांनि फोरमायथिनाय बादिब्ला बेराम फाहामथाय लानो थांनायाव जाखिनि रां दंमोन गासैबो जोबस्रांजोब्बाय, लोगोसे माखासे हा फाननांनाय रांफ्राबो जोबजोबनानै आथिखालाव राहा गोथे जानांनाया आंनि थाखाय जोबनो गैयै दुखुनि बाथ्रा जाबाय होननानै बुंथियो थाख्लाय नार्जारिया। मानोना आथिखालाव थाख्लाय नार्जारिया गावनो सावस्रियारि बिथिङाव हां लानो हायै बिखानि गोब्राब नाख्रेबजानाय बेरामजों हालाय हाफाय जाना दावहा नांनो गोनां जानांदों। जाहोनाव बिफा थाख्लाया बेरामजों नाख्रेब जानायलाय नखराव रांखावरिनि आंखाला बारानिफ्राय बारा जाबाय थादों। बेनि थाखायनो फरायफुबाय थानाय फिसाज्लाया जोनोम जानायनि उनाव जेबो खामानि खामला हाजिरा मावफेराखैमोनब्लाबो मावनानै जानो गोनां जानांदों होननानै फोरमायदों। थाख्लाय नार्जारिया चिरां जिल्लानि बङाइगाव सापागुरिनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। बिथांनि फाहामथाय लाबाय थानायखौ खोनानानै फावखुंगुर बिपुल मोसाहारिया थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थाख्लाय नार्जारिया दा एसे मोजाङाव फैबाय। नाथाय मोजां जादोंब्लाबो मोजां फाहामथाय लानो नांगौ बायदि रां गैजाया। थाख्लाय नार्जारिजों रायज्लायखांनायनि उनाव बिथांनि हालोदफोरखौ नुनानै खौरांगिरिनि मोगा मोगियाव ओरैबायदि फोरमायो फावखुंगुर बिपुल मोसाहारिया। बेनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफ्रा खौरां लानो आरो अनसुंथाइफोर हरनो गोसोब्ला बिथां थाख्लायनि जानबुं नाम्बाराव कल खालामहरनानै रायज्लायनो हागोन। बे जानबुं नाम्बाराव 9706885717 आव। बे समाव आङो बयनिबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बयनिबो आरज गाबनाय आरो सिबिनायजों आं दिनै एसे मोजाङाव फैबाय। आं दा ट्रिटमेन्टआव मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अरायसम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामबायगोन। मानोना नोंथांमोननि आरज गाबनायजों दिनै जा एसे रिकभारि जाबाय आंना प्रब्लेमा एक्सुवेलि लान्सआव मोनबाय हांनि एसे प्रब्लेम। दा बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा बियो थाङोब्ला चेन्नाइ एप'ल'आव दं। आगोलावबो थांखांदोंमोन, खिन्थु बेबायदि माबानाय जायाखै। दा थांफिननांगोन। बे लान्सनि हांनि प्रब्लेमाव बे चेन्नाइआव थांबा जागोन। दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव अरायसम आंजों थायोबा निस्सय आं सानसे मोजां ट्रिटमेन्टखौ लाफिननो हागोन होननानै आं आसा थिबाय आरो। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिम। दिनै आङो गोसोआव बिराद गाबखांनाय मोन्दों। आं मैयासो बे थाख्लाय नार्जारिनि मोनसे भिडिअ नुदों आरो बे एनिथिं एमजि हगारदोंमोन। दा गोबाव समनिफ्रायनो आङो थाख्लायनि खबरखौ मोजाङै मिथियाखैमोन, खिन्थु ओरैनो रायजोफोरनि खुगानिफ्राय मिथिदों आरो बिथाङा एसे अबस्था गाज्रियाव दं होननानै। दिनै आङो फैनानै नुफैबाय बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय गोसोआ गाबखांदों आरो बिथांनि जेनोखि गोसोनि खोथा, बिथाङा जेखिनिखि गावनि साननाय, बिथाङा खोब संसाराव थांनानै थानो गोसो दं आरो मानसिनि जोनोम लानायानो जोनोमनि उद्देশ্যआनो थांनानै थानाय। बे खेथ्रआव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आंनो निजे रियेलाइज जादों बिथाङाबो संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद एक्साइटेड। गाव दुखुजों आं बुंनायानो जाबावला आरोखि। ओरैबायदि दुखु नांदों आङो। बेनि उन्दै फिसालायाबो दा खामानि मावनानै जालांदों। बेना थाखा फैसा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरो देहायाबो बिराद गाज्रि जाबाय आरोखि। आगोलनि जेरै थाख्लाय गैला। आं नायनानै बिराद दुखु मोनदों आरोखि। आं दा दिनै खोथाखौनो आङो रायज्लायनो हाबावला आरोखि। आं बेबायदि अबस्थायाव दं। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मानसिफोरा जियानो जा मानसिफोरखौ एसे थांनानै थानो थाखाय नोंबो थां आरो गुबुनखौ
थांहो बेबादि आं बुजिनानै दा रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों थाखाय बिथांखौ एसे बयबो जुदि एफा जुदि मदद होयोब्ला निश्चय थाखाया थांनानै थाफिननो हागोन नैबे संसाराव बिथाङा गोदानै गावनि लाइफखौ माने दाफुंलांफिननो हागोन आरो बिनि न'खरनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि जाहाथे बिनि न'खरनि अबस्थायाबो जाहाथे मोजां जायो आं बेखौनो आरो आर'ज गाबदों जे इसोरनाव जे थाख्लाय बिथांनि बेबादि माने अलखद आरो थाखा फैसानि ओरैबायदि क्राइसिस इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे सोरगोनि दोनखौ इसोराबो थाख्लाय नार्जारिनि थाखाय आग्लाय देग्लाय जाहाथे बोर हरथों आरो बेनि फैबाय थानाय इयुनाव न'खर संसार दालांनाय आरो गावनि जिबननि थाखाय जालांनो थाखाय खामानि दामानि गेबें लामाखौ सोरखार माने इसोरा माने बेखेवना होथों बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा जे बर' हारिनि फिल्म जगतनि सासे फेमास भिलेन हिसाबै सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हेफाजाब होनो? आं बेखौनो खावलायदों दिनै बिथाङा सासे जब मावोमोन जबनि बारैबो बिथांखौ दा जों बर' रायजो राजाफ्रा कालचार हिसाबै सिनेमा जगत हिसाबै बिथांखौ सासे आर्टिस्ट होननानै सिनायो सासे माने फावखुंगुर होननानै सिनायो बे हिसाबै जायफोरनाखि थाख्लायखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं दिनै खावलायगोन जे थाख्लायखौ थांनानै थानो थाखाय एसे जाहाथे मदद होयो बेखिनिखौ आं खावलायगोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।